फुंबिलिखौ जासिबाय 5 जुन 50थि मुलुगनां आबहावा सान बे सानजों लोब्बा लाखिनानै आङो सारा बुहुमनि सुबुंफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो बरायनाय आं जासिदों। दिनैहाय जोङो नैबे चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि सिङाव थानाय भुरखजुबारि गामियाव भुरखजुबारि बारदै सिख्ला क्लाब काम लाइब्रेरिनि बानजायनायाव जोङो दिनैहाय नैबे 5 जुन 53थि बुहुमनां आबहावा सान बेजों लोब्बा लाखिनानै जों बिफां गायनाय जों हाबाफारि लादों आरो जोङो बे हाबाफारियाव जोंहा खुंग्रिं बिसिडिसिनि जोंहा मासिगिरि जोंहा परबिन बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि खुंग्रिं ओनसोलनि सासे समाज सिबियारि गागि दैदेनगिरि जा सेबेन्द्र नार्जारी बिथाङा बाहागो लादों आरो गामिनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों। जोंनि थांखि आरो नोजोरा बे दिनैहाय बिफां लाइफाङा जोबगासिनो दङ आरो बे बिफां लाइफां जोबनाय लोगो लोगोनो दिनै पृथिबियाव मोनसे दुंखावनाय थासारि बे फैगासिनो दङ। दा बेखौ बोरै रैखा खालामनो हायो? दा बेनिखायनो जोङो मोनफ्रोमबो जायगायाव मोनफ्रोमबो गामियाव नोगोर सोहोर जों बेबायदि दंफां गायनाय बिफां गायनायनि जे हाबाफारि जों बेखौ लाबोदों आरो बयबो बेबायदि हाबाफारिखौ लानांगौ जों बेखौ मिजिं खालामदों। नङाब्ला जोङो बिफां लाइफांखौ फोजोबखांनायनि उनाव जोङो निस्सय जोंनि बे मिथिंगानि जे मानसिजों सोमोन्दो बे सोमोन्दोआ जोबस्रांनायनि लामायाव थांगासिनो दङ। दा बेनिखायनो जोङो मोनसे समाव बिराद अखा हानाय जों नुयोमोन, नाथाय जोङो दा बिफां लाइफां जोबनायनि उनाव मिथिंगाया जोबस्रांनायनि उनाव दा अखा हानायनि थासारियाबो गैया जागासिनो दङ। बुहुमनि दुंखांनाया बांसिन जाबोगासिनो दङ। जों दिनैहाय 30-40 डिग्री बेबायदि मोनसे दुंखावनाय थासारिखौ जों मोनगासिनो दङ। दा बेनिखायनो आङो साफ्रोमबो जोंनि बुहुमनि सुबुंफोरखौ आङो खावलायगोन जाहाथे बयबो फांसे दंफां दानफायदोंबा फांबा दंफां गाय बेबादि मोन्थोरजों जों बयबो जाहाथे खामानि मावगोन आं बेखौ मिजिं खालामो। जाहाथे इयुनाव बे दंफाङा नोंनि सम्पति जागोन, बे दंफाङा नोंनि गामिनि सम्पति जागोन, बे दंफाङा नोंनि ओनसोलनि मोनसे सम्पति जानानै थागोन। दा बेनिखायनो साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जाहाथे नैबे 5 जुनजों लोब्बा लाखिनानै जोङो मात्र दंफां गायनांगौ बेखौ सानाखै, जों एनि टाइम एनि हाउ जिखिजाया समावनो जों दंफांखौ गायनो हायो आरो दंफां गायनायनि जे कालचार जे हारिमु बेखौ जोङो जाहाथे बयबो फोथांनानै लाखियो। आं बेखिनिखौनो गुरैयै खावलायबाय। गोजोन्थों।